क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि ओनसोलाव सोमजिदों मोसौ सिखावनि उदखार। गोबां नखरफोरनि गलिनिफ्राय खावनानै लांखांबाय गोबां मोसौफोर। दिनै रायजो राजाफोरजों हमजाबाय 3 मोसौ सिखाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि हालामनि गोबां नखरफोराव हाबनानै मोसौ खावनानै लांनायनि खौरांखौ खोनानो मोनबाय थादोंमोन। थांनाय हरावबो उजानपारा गामिनि थागिबि खुंगुर बर'नि मैसो बाथोनाव सिखाव खावनो फैदोंमोन 3 सिखावफोरा। नाथाय सिखावनि फारसे सिगांनिफ्रायनो सांग्रांथि जाखानाय गामिनि सुबुंफोरा खुंगुर बर'नि बाथोननिफ्राय मैसोनि दुरुंखौ हास'नानै लामाजों बोलांबाय थानाय समाव नुस'नो आरो गामिनि रायजो राजाफ्रा हमनो हायो। गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय मोसौ सिखावफ्रा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गरामारानि 2 आरो सासेया धुबुरी जिल्लानि। बिसोर गासैबो सिखावफोरा मुस्लिमफोर। गामिनि रायजो राजाफ्रा सिखावफोरखौ हमनो मोननायनि उनाव साजा होनायाव जोखोम खालामो आरो उनाव पुलिसनि आखायाव गथायहरो। थाखाय एसे एलार्ट आरो सांग्रांखा आरो दा बे खेत्रआव मैया मोनायाव आरो 10:30 समाव खिंगुर बर' होननायनि न'आव माने खिंगुर बर'आ गावनाव मैसो बाथोन दं नालाय बे मैसो बाथोनखौ उजानपारा गामिया मैसो बाथोनखौ माने समाय बियो नायो आरो ओंखारनानै नायो। बे थिग ओंखारनानै नायनायाव सिखावखौ मैसोखौ दुरुङाव हमना बोनानै लांनाय नुदों आरो लांगासिनो दंमोन 3 मानसि। दा बेखौ नुनानै बियो होसिबाय सिखाव होननानै। दा बे सिखाव होनना होसिनायाव साखाथिनि मानसिफ्रा सिरि मोनबाय, एलार्टखा नालाय साखाथिनि मानसि सिरि मोनबाय आरो खाथि खाला मानसिफ्राबो मिथिजोब्बाय। मिथिजोबनानै मबाइल जुगना फना फनि खालामनानै गासिबो सोरगिदिं बेंजोब्बाय आरो बेंना बे समाव माने सिखावफ्रा जेरै मोनो एरै खारबायना बे 3 मानसिया मैसोखौ गारनानै खारबाय नालाय। दा खारनानै एसे उनावनो बालुजराथिं सासे हमनो मोनबाय होननानै खोनाबाय बे सिगांथाराव बालुजरा गामियाव सासे हमनो मोनबाय होननानै खोनाबाय। आरो बेनि दसे उनावनो उजानपारायावबो बे बेंनाय मानसिफ्रा नागिरै उसुमै थुसुमै बुज्राव नागिरनानै सासेखौबो मोनबाय आरो बेवहायनो 2 मोनबाय। आरो दसे उनावनो हिरापारानिफ्रायबो सासे मोनबाय होननानै खबर फैबाय। 3 मोनबाय आरो सिखावखौ 3 मोनबाय। सिगाङावथ' अनेक गोमाखांबाय। सिगाङाव गामियाव दिम्बेसर बसुमतारिनाव गोमाबाय, सेना बसुमतारि गोमाबाय, ओमफ्राय दाउलानाव गोमाबाय, जोंदावनावबो गोमाबाय। बिदिनो मोसौ हालुवा गिदिर गोमायो आरो दा बे एलार्ट गामिया एसे सांग्रां दं आरो एसे मुस्लिमफोर जोब सिखावाथ' 3बो। दा सोंनायाव सिखावफ्रा बे बुनायाव सोंदों रायजोनि मानसिफ्रा सोंदोंनो दा जियागुरि माबानि रयनादाब्रि होनना बुंदों गरामारानि खाथिनि सासेखौ हिरापारायाव मोननायखौ बे धुबुरीनि होनना बुंदों गरामारानि होननानै बुंना लादों। दा केस होबाय। जेला माबा आंथ' जोंहाथ' नायग्रा अयबास दंना मैसोफोरखौ मोसौबाबो नायनानै अयबास दं। थिग बे समावनो आङो बेसोर बोनाय नुबाय आरोखि। दाना बोनाय नुनानै हाब ओरैनोथ' जानला मोनला मानसिया बोआना बेफोर जिनिसखौथ' बेथ' सिखावखौ नेसो होननानै आं होस्रावनानै मानसिफोरनि माबाजोब्बाय आङो। सिखावखौ आं बिदि 3सो बिदि नुहुरखादों आरोखि। दा साइडआव दंमोन नामा बेखौ मिथिला 3खौ आं नुहुरखादों आरोखि। लेरखाय सेरखाय खालाजोब्बाय बिसोरो ओमफ्राय 3 खारनानै दाना खालाजोबनानै ओमफ्राय आं होस्रावबाय नालाय जेरै खालाजोब्बाय बिसोरो। खारनानै उनाव दाना फार्स्ट टाइम हमनो मोनदों बालुजराव हमनो मोनबाय खारनानै ओमफ्राय जोंबो दाना बेखौ जोंनि रायजोफ्रा बेखौ बेंना लाना दंहाय हाग्रायावनो। ओमफ्राय बेखौ बिनि उनाव बेखौबो मोनबाय। मोननानै आरो बे माबानानै मोनसे जायगायावबो हिरापारायावबो आरो बे खारबाय थानायावनो थागथि हमनो मोनबाय बिसोरबो खारबाय थानायावनो। बेनो आरोखि आंनि बुंनांगौआ। दा जों बेखौथ' एसे सासोनाय जादों आरोखि। बेखौ बुनाय जादों जों बुनानै ओमफ्राय र' बिदि नङा पुलिसनो गथाय हरनांगोन जिनिसखौ।